हेलौ लोगोफोर मोसौ दोनदाल होनो फैदोंमोनलै नै मोसौआनो गांसोआनो गैया गोरान जाजोबथारबाय माबायदि जागोनथाय जा एकदम माइबो हानो जायाखै माइ हानो जाबाथ' नारा थिलि ओंखारबाय र' गाबोननिफ्राय हानोसै ओमफ्राय आरो गुरुबाराव सुनिबाराव रोगानोसै मोसौ होनो जायगा ओंखारसिगोन होमबासो मेरला मोसौ होनो गोनां जादों बेफोरावनो दा खासि हाग्रा नायराव बाहाय थायो मोसौफोरा बैखौ मा हाजो होनो लोगोफोर नैबे बैयो टावार खुन्था जोंना हगाराखैनो दाबो बैयो लोगोफोर आं दा मोसौ होखांनानै एसे माबा ओंखारलायबायलै आंहा मोसौ होनो फैबाथ' मोनसेयाव मोननै जालांखायो खामानि बेफोर सब माइबारिसोमोनब्रा लोगोफोर थांनाय बोसोराव खेबसेनो दैमा फैनानै फबलाजोबना गालांखादों नैला दैमाया खाथियावनो सेरावनो दं लोगोफोर लाखबाय आं दा नै बेखौ बुखुनोसै आं दाना ओरै हाग्रायाव हाबलांनोसै हेलौ लोगोफोर सफैबाय आं जिरायहैदोंमोन दसे हाग्रायाव जा बरिया बोहैदों दैया हनै ओरै हनै हाजोआ जा बरियाखालै हाजोआ हनै बेफोरसो अन्थाइबारि गोजा हनै हाजोआ लोगोफोर बैयो मा हाजो लोगोफोर बैयो सोरबा बारलांबाय सावथालफोराथिं बैयो सावथालफोरा बेफोरो सब सावथाल गोजा बेफोरो एबार गस्ला गाननोसैलाय एबार न'आव थांगासिनो एबार बालाबारि जाजोब्बायलै ट्रेक्टर लागायनानैसो गायदोंमोन मालाय बेयाव माइखौ हनै मोसौफ्रा रानसाव बेयावनो जागासिनो हनै माथो खालायनो उपाय गैया जाम्फै मोनलायसिगोनलाय मोनसे सुइस गेटनि
नै स्लुइस गेटआ दै रोगागासिनो अन्थाइ सौदुआलै आं नों दै रोगादों मालाय हनै दै रोगादों गुमैया नुवाखै नै ओइ नै न'आ बेनो नै गेलामाल दखान मोनलायबाय सेन्टार ओरै अन्थाइ जुलि थाङो नोंलाय माथो मावदों मा बानायनो इखोलाय मा बानायगोन अ खावा माबा मा होनो सैमा खुन्थि अ खावासो अ ओइथिंनि बरियालै स्रां स्रां दखाना लिरबानो खोमसि जागोन र' लिरनांगोन इथिं नङाबा सिङाव थानाय नुजोबथारोना दे बानायबाय था होमबा मा जा बुदों ओरै माइ हाबाय नै माइ हाबाय बै गय बारिया जोंहानि नैबे गय बारिया दखान मोनसिगोन आंनि दखान मोनसिगोन नैबे माइब्रा लामा हनै दखान मोनबाय जोंहानि बैयो न'आ हनै न'आ हनै दखाना आंना नैबे माइब्रा ओंखारबाय थादो दासो ओरै न'आव हाबलांसैलाय ओरै थांलालै न'आव हाबलांसै दानाबा नै जोंहा मालकिना माबा मैगं सुगासिनो मा मैगं सुदो हा मा मैगं अ बेसर न'आव मोनफैबाय दानाबा एकदम जोंहा एकदम आखाइ सुबाबो मटर लगायग्रा जाबायलै दाना बेसर ओमफ्राय लाइ गोथाव जागोन माथो आंहा मोनजायालै लाइ मैगं बेमार जानानै बेनो जोंहानिया न'आ स्कुलाव थांनो लेंहरना दोनदो